लाइमोनफोरनि एम्पावारमेन्ट साख्रि बाख्रिनि बाथ्रा सोलोंथाइनि बाथ्रा टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ बा नोङो बेयाव जातीय आधाराव माखासे पलिसि नीति तैयार जानांगौ हा हुआ जोंहा रक्षणाबेक्षण मोननांगौ फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों 2020नि उनाव दा 26,000 परियालनो दानि सरकारा हा होबाय बे हानि परिमाना गोदोनि समाव जायाखैमोन नङा होमबा 17 बोसोर टाइम मोनबाय आरो दानि सरकार आरो एबसुनि एकर्ड इमप्लिमेन्टेशननि नाजानायावनो सनितपुर बिश्वनाथाव 11,000 परियाला हा मोनबाय दा जातीय इन्ट्रेस्टआव एबसुआ जि सरकार फैया मानो आपिल खालामदों एबसुआ कुनु पार्टी नङा सरकार नङा आरो एबसुनि कामान बादि कुनु सरकारा सोलिया पार्टीनि खामानि मावनो थाखाय पार्टी स्ट्राक्चार दङ सरकारनि खामानि मावनो थाखाय लास्ट माने मिनिटसिम भिसिडिसि लेभेलनि एडमिनिस्ट्रेसन दङ बिथांमोना बेखिनि खामानिखौ मावदों दा बेखायनो जातीय इन्ट्रेस्टआव खोथा बुंदों सरकारा प्रमद बर' बिथाङा जातिनि सार्थआव बियो मोजां एबसुआ जि दाबि दं बे मोजां बेखौ इमप्लिमेन्ट खालामदों बेयावथ' एबसुआ डाइरेक्ट रल खालामनायनि बाथ्रा गैया आरो बे खोथाया जाबाय हाग्रामानि इग' आरो बे इग'नि थाखायनो दिनै माने बिथाङा सानो जे एबसुआ सुथुर आसलते एबसुआ हाग्रामानि सुथुर नङा एबसुआ हाग्रामाखौ स्कप होदों 2003आव बर' रायजो राजा बिएलटि एबसु लोगो नांनानै सिफ बानायदों 2005आव बिथांखौ फिन इलेक्शनाव आनकन्टेस्ट साबा बिएलटि दैदेनगिरिखौ देरहा होदों एबसुनि बेयाव रल दङ जिल्ला आनसलिक बर' दैदेनगिरिफोरनि रल दङ आरो बिनि उनाव बिथाङा 15 बोसोर टाइम मोनदों दिनै बिथाङा एबसुखौ सुथुर होननानै सानदोंब्ला बे बिथांनि भुल आरो बिथाङा जातीय सार्थआव एबसुजों रायलायनायनि थाखाय जेब्लानो आपिल खालामो एबसुआ रायलायगोन आं गोदोबो बुंखांबाय बे खामानिखौ प्रमद बर'आबो मावदोंमोन बिनि उनावबो मावदोंमोन किन्तु बिथाङासो बेखौ जोगारनानै थांदों बेखायनो आङो बुंबाय जे बिथांनि थाखाय एबसुआ सुथुर आरो एबसुनि थाखाय बिथाङा सुथुर नङा बिथांनि सुथुरा जाबाय बिथांनि इग' आं दिनै बेखौ स्पष्ट बुंबाय आरो बे इग'आ जुदि मोनसे लेभेलाव बेलेन्स जायोबा बर' जातिया इउनाइटेडलि आवगायबावनो हागोन आंहा आत्मबिश्वास दं